Actually, Sarati Purani sini ABC area ni bisingo head office angka headquarter angka aro TTIDC ni headquarter Dukmali abono lai thangjak ni jarawa sing barangbar kabangma jarawa na sangara regional political party jara base hai regional party jara support khainai sansan barok ni bagai tem major important area Beskango sini Central Executive Committee IPF ini Siddhanto 2024 ni last month एकेबार दिसंबर नि 7 तारिख sini Sarati Purani kaisa state level mass gathering program abo officially babe announce kaijan kai bono base laina sini ara Dukmali hatiwa sini state level gathering program jeta sini Sarensi Deporna 2009 ni sini samsawe প্রায় 15 বছর কাউই তঙ্গ তাবো সারেন্সি থৈ থামানে ইয়াগুলো কোনো जों जरा बिनि पार्टी नामजाखनो जरा जों ताबुक जरा सपोर्ट खाइ दंनाय रक साराति प्रबत इसासिनि एडीसी एरिया नति सेपारेट स्टेट 2009 नि सिनि खरां केसाइखोनाने हायना हाय जों तेबिसा ताकलाय 2024 नि लास्ट मंथ sini Sarati Purani supporter rokno tiyoi get together एकेबारे स्टेट लेवल प्रोग्राम अब डिसेम्बर नि 4 तारिख खालायनानै बागै जों दिनै सिनि कलेक्टिव सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी आईपीएटी नि वाइस प्रेसिडेंट एकेबारे सिनि 4 तारिख नि स्टेट लेवल प्रोग्राम नि कोऑर्डिनेशन कमिटी नि बो चेयरमैन सिलसार प्रदीप देव वर्मा ते जनरल सेक्रेटरी आईपीएटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी सिनि सार सपन देव वर्मा बके सिनि स्टेट लेवल प्रोग्राम नि कन्वेनर borok bai जों tini spot visit o area o bo location o khlainai abo जों tini sini kaisa team जों phayo spot visit khlainani bagai phai sokolemani ke जों kok salainai parni jara elaka o tongnai sini division committee ni leader of tongo bazar committee tongo te arne jara local jara ADC प्रशासन जरा आचुरजाक बरकबायबो जों कक सालायनाय जाते पिसफुली गणतंत्र डेमोक्रेसी जत जाते जाने जा पॉलिटिकल पार्टी नि एक्टिविटीज न जाते खालायमानाय जा जेमन जों नुगो आगरतला साराति पुरानि कैपिटल आगरतला वो एनी पॉलिटिकल पार्टी नि प्रोग्राम जों खालायमानाय नुगो एनी पॉलिटिकल पार्टी नि एक्टिविटीज आगरतला वो सारा एनटीआर Sarati Purani bisinga Agartala ba jotono jane ja khlailaiyo right tongo jotoni no khlainani ke sangtamani bagai sini ADC area ni bisingo bo जों haino democracy mane lai dongmani bisingo जों bo o situation ba o culture na जों bo haino follow up khlaimanani bagai जों sini jara ADC ni prasasana jara khomota o tongnai जों borok bai bo kok salainai jate joto any political party ni jane ja activities no khlaimanani bagai borok bo सहযোগিতা rnani angtung borok bo scope rnani angtung ar jara ara Dukmali bazar jara ব্যবসা khlainai rok borok bo
दिन जरावो किसे मिसालाय बरकबो अन्न दिन सेल खालामनानै जे परिमाण सेल खालामसो आदार पलिटिकल पार्टी ने मास गेदारिं प्रोग्राम तंखांखाय दिन बरकते सेल खालामनाय जरा बिजनेस खानाय बरकनि बागैबो सुबिदा होनाय जरा हासाल हासालनि खानाय बरकबो सिनि दुखमालि आमचाइना नुगै थांखांखाय दुखमालि एलाकाव फायै नुक फायखांखांखाय बरकबो खाकसांनाय अब एनभायरनमेन्ट न तनानै नांगौ अबनो तैनो जों कक सालायनाय सिनि महाराज भाई आं कक सालायका फुंगा तिनि फुंगा अबा टेलिफोननि बिसयते जों सिनि प्रोग्राम न जाते केबो कोनो धरने जाते डिस्टार्ब उंयातै बा केबो कोनो धरने जाते डिस्टार्ब खालामियातै जों जरा विरोधीय तंनाय एडिसि प्रशासननि हातारा जरा रिजनल पलिटिकल पार्टी तंनाय जों बहायनो एडिसि एरियान बिसिंगा जाने जा पलिटिकल पार्टी ने एक्टिविटीज खालामनानै बागै जों जातनो सहयोगिता मारलायनाय कारण चिनि दफा सियकनि ख जेने बिसिंतिफोरनो दफा यकथं अब जों जातनो नायो अब सिनि तिप्रा मथानि बिसिंतिफोरनो जों तिप्रालेन मानखाय अब सिनि दफानि बेनिफिट दंनाय आईपीएफनि बिसिंतिफोरनो तिप्रालेन मानखांखाय अब दफानि बेनिफिट दंनाय आदार पलिटिकल पार्टी बा आदार पलिटिकल रिजनल पलिटिकल पार्टीनि बिसिंतिफोरनो तिप्रासा हामख्रायनि बागै जेखुनु दिल्ली पार्लामेन्ट हयते जों दाबि देख्लाय तुइ फेमान थांखांखाय सिनि बरनो बेनिफिट दंनाय बिले जों खरांनो बाहायके कन्टिन्यू खालामन सिनि सेपारेट स्टेटनि इशु न अबसे सिनि बर इशु जों बाहायके तिख्लाय तुइ मानाय अबनो जों तिनि चाइतक लायै जों सामना तांलायनाय खरांमाति सानाय अबनि इशु न तुइ बा अबनो टार्गेट न इशु जों तिनि एलाय माने अबनि बागै आं जातना आमसायनि सिनि जरा व्यवस्था खालाय तंनाय रक जरा माल खुंसालंनाय रक जरा एलाकाव तंनाय रक बा एलाकाव जरा व्यवस्था खालाय तंनाय रक जों जातना कॉर्पोरेशन व्यवस्थानि दिगिव व्यवस्था खायनाय माल खुंसालंनाय दिगव माल खुंसालंनाय जरा पलिटिशियन रकफोरा पलिटिकलनि एक्टिविटीज खायनाय अब जाने जा रेसपन्सिबिलिटी न तुइ तंखांखांखाय जों आगामी दिना चिनि दफानि बागै गाहाम एचिभमेन्ट जों तुगुलाय मालायनाय अबना आं नरकनि मीडिया रकनि बिसिंति खायो दिनै आरो स्पट विजिट खालामनानै फायखानेबा अनि कक्स खायनै प्रसारमा सारा त्रिपुराव चिनि आईपीएफ दिनै मास गेदारिंग सारा त्रिपुरानि बरक फायनाय अब चिनि बिस्सास प्रत्येकटा डिभिजननि चिनि बरक फायनाय गाहाम गेदारिंग होनाय जों आरो जागाव गेदारिंनि बिसिंति खायो जों तैबो चिनि कर्मी रकनि थानिबा उत्साह होनानै बागै जों खानाका चिनि मिनिस्टारनि खुक्तै 4 तारिख डिसेम्बर 2024 आईपीएफटी ताई बिनि जे साखा संगठन ब्रादारहुड अर्गानाइजेशन आईडब्ल्यूएफटी यूथ आईपीएफटी आर्टिसा आईडब्ल्यूएमयू बेबाक साखा संगठन सह खालायै जों सेन्ट्रेलि मास गेदारिं खालायना थांतंगो नरंनि मीडियानि बिसिंतै आं पयला सारा त्रिपुरानि ताखुकते बुकुक संनो रिंमानि लगी लगी चिनि आईपीएफटीनि जत्त ताखुकते बुकुक संनो परमिशन आं कबकनाय 4 तारिख डिसेम्बर 2024 चिनि जे मास गेदारिं अब खुबই गुरुत्वपूर्ण ओ जागा जों मिटिंनि डिसिशन अनुसारे जेभाবে साजाक्का सेंट्रल कमिटी থেকে डिविजन कमिटी एमनकि रिजनल कमिटीनि प्रत्येकटा जे प्रतिनिधि रिजनल कमिटीनि जे मेम्बार बरक जत्तन अधीन एटेंड निंगथन नरंनि मीडियानि बिसिंथि जों साजागो ताङै हिंखे दिल्लीव पार्लामेंट विंटार सेशन चलि दंगो अ विंटार सेशन चिनि त्रिपुरालेण्डनि मुभमेंट चिनि त्रिपुरालेण्ड डिमांड ताई जों बाय कक सालायजाक 125 एमेंडमेंट नि बिसिंथि त्रिपुरा टेरिटोरियल काउंसिल अब पार्लामेंट कजाजाक अलरेडी त्रिपुरा स्टेट असेंबली वो पास होजाक आबनो तारातारि इमप्लीमेंट खालायनांथन अ विंटार सेशन जों चिनि मास गेदारिं नि बिसिंथि जों बरंनो मेसेज रहना नायो काजे जत्त ताखुकते बुकुकसं पासापासि पलिटिकल पार्टी नि जत्त अन्यान्य पलिटिकल पार्टी नि ताखुकते बुकुकसंनोबा आं अबनो कयनानि मुजंगो त्रिपुरासानि डिमांड सेम डिमांड निनायंति डिमांड खालायबो आबो चिनि त्रिपुरासानि बागैनो आईपीएफटीनि बिसिंथि खालायकेबो त्रिपुरासानि बागैनो काजे बेबाग उइंगस्थै चिनि डिमांड पार्लामेंट थां सगैना नांगानो केबोनि केबो प्रोग्राम न डिस्टार्ब खालायावै
chini je demand tiprasani demand রাজনীতি ন তরজাগিয়াওই চিনি তিপ্রাসানি demand no successful khlaina bagai taratari implementation tumnani bagai je saitongmungo jotona chobanangthon tebo disturb ta kaijaton o oimong chini IPF tini torof theke tongnai eke chini program success ungthon abono जों पयटुनारगो বিশ্বাস खालायो जतन सुबानाय बाजार कमिटी एडिसी प्रशासन पुलिस प्रशासन जारा तंगनाय रक जों जतबायनो कक सालायनाय जतन सुबानानै थन अबनो बिहिसा आनि कबक